जाय बिथांमोना फिल्मखौ बानायदोंमोन आरो जाय बिथांमोना बेवहाय फाव लादोंमोन बिथांमोना बे फिल्मखौ दिन्थिगोन होननानै बुंदों। जोङो सरकार हिसाबै जिहेतु बियो मोनसे माहारिनि प्रपार्टि, जोंनि हारिनिनो मोनसे प्रपार्टि, बे हिसाबै सरकारा जोङो बेखौ जेला मिथिबाय जे बिखौ मुम्बाइआव दोननाय जादों आरो बियो डेमेज जालांनो हासिगौ, बेखौ गोबां बोसोर नायस'नाखै, बेखौ जेला मिथिबाय जों लोगो लोगोनो जोंनि माखासे जोंनि गोसो गुदुं सुबुंफोरजों लोगोसे बिथां जोंदाव बड'सा बिथांनि नेतृत्वआव थिनहरनाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो बिखौ लाफिननानै फैनाय जादों। थांनाय बोसोरावनो बियो सफैदों। दा बिथांमोना हयथ' थाबैनो रायजो राजाफोरनो दिन्थिगोन। आंबो नायनो लुबैगासिनो दङ। दा नंखायनो बिथांमोनाखौ आंबो खावलायगोन थाबैनो जाहाथे रायजो राजाफोरनो बिथांमोना दिन्थियो। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।